दुखुबो जागारनांगौ गोसोथोनायाव गारजाफेरनोबो नांगौ गारजाफेरनांगौ इन्ट्रेस्टआनो जाया लाइफआव जुदि एक्स गैयाबा दंना गैया एक्स थानांगौ सिगां सिगां थाबायथिबाय थानो उन उन मा होनो थाबायथि नुबोबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट जायो मिथिबाय नङाबा माजों बेस्थ' जानो एक्सनिखौ दा एक्सखौ नोंबो मिथिनो लुबैगोन एक्सआबो नोंखौ मिथिनो लुबैगोन दोखो दोखो थैहाबथारनाव गोसोथोलायनानै मोनाबाबो थांथारनांगौ मानसिया होमबासो देरहायो सासे गोसोथोनायाव थैलाबायबा बे मा लाब जाखो मा नुस्लाबखो संसाराव ना दुखुखौनो मोनस्लाबखो ना सुखुखौनो मोनस्लाबखो मोना बे एक्सफोरखौबो दा जायफ्रा बोरैबा गारनो हादों बा गारजाबाय देनां एसे बैसो जाबा हाबा जाखांबा संसार जाबा इन्ट्रेस्टसो मोनबावगोन बेखौनो गारजानायाव गाव जे माबायदि